हेलो फ्रेंड्स गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोनखौ आंनि डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलावहाय दा नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखानाय जानांगौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। दा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामहरनाय जाग्रोयो जे जाय दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोनहा बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायोबानो जाबाय जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा बेबायदिनो गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। जोंहा गोदान साख्रिनि जब्स ओंखारना फैदों लोगोफोर, दा बियो बबेनिफ्राय ओंखारना फैदों आरो बेसेबांथा पस्ट दङ, मा डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारना फैदों, बेसेबांसिम फरायनाया एप्लाइ खालामनो हागोन, एलिजिबोल जागोन बे पस्टनि थाखाय, आरो बेजों लोगोसे जोंना बैसोआहाय बेसेबां बैसोसिम जों एप्लाइ खालामनो हागोन, ओमफ्राय बेनि एप्लाइ खालामनाय प्रसेसा माबायदि जागोन आरो लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, आं बेनि A to Z डिटेल्स नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामाजासे। जोंहा मानिफ्राय ओंखारना फैदों होनोबा जोङो अफिसियेल एडभार्टाइजमेन्ट नटिसखौहाय जों नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय जोंहा ITBPF मा होनदों लोगोफोर, ITBPF बिनि फुल फर्मखौ मिन्थिगौ ना नोंथांमोना? इन्ड' टिबेटियान बर्डार पुलिस फर्स बिनि फुल फर्मआवहाय बेनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों आरोखि, गोदान निउ जब्स ओंखारना फैदों। दा बिनि टटेल पस्टआ दङ 526टा। दा बेवहाय जोंहा अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय सोलिगासिनो दङ। जोंहा 15 नभेम्बरनिफ्रायनो स्टार्टिं जादों, ओमफ्राय बेनि लास्ट डेटआहाय जोंहा नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन 14 डिसेम्बर 2024सिम थागोन। जोंहा 15 नभेम्बरनिफ्रायनो स्टार्ट जादों आरोखि लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाया, ओमफ्राय जोंहा डिसेम्बरनि 14 थारिखसिम थागोन आरोखि बेनि लास्ट डेटआ। दा जों माखासे पस्टफोरखौ नायोबा नैबेयावहाय जोंहा माखासे भेकेन्सि हिसाबै माबाखौ रानदों आरोखि बिथांमोनाहाय। बेहाय साब इन्सपेक्टर टेलिकमिउनिकेसन मेल फिमेल दङ, ओमफ्राय जोंहा ST फोराहाय बेसेबां दङ, मेलावहाय 06टा, ओमफ्राय फिमेलाहाय 01 दं आरोखि। दा टटेल साब इन्सपेक्टरावहाय बेसेबां 92टा पस्ट दङ आरोखि। ओमफ्राय हेड कनस्टेबल टेलिकमिउनिकेसन मेल फिमेल बेवहाय नायदो, जोंहा ST फोरा बेसेबां दङ 26टा, ओमफ्राय फिमेलावहाय फिमेल केन्डिडेटफोरा बेसेबां दं 05, ओमफ्राय टटेल बे हेड कनस्टेबल पस्टआवहाय बेसेबां दं 383टा पस्ट दं आरोखि। ओमफ्राय कनस्टेबल टेलिकमिउनिकेसन मेल फिमेल बेखौ नायदो, ST फोरनिखौ 02, ओमफ्राय बेवहाय फिमेलावहाय गैया आरोखि। दा बेवहाय 51 जनता पस्ट दङ। दा बेखौ नायबावोब्ला जोंहा आनरिजार्भआव बेसेबां दङ, साब इन्सपेक्टरावहाय नायदो आनरिजार्भ मेल फिमेलावहाय, आनरिजार्भआव जोंहा साब इन्सपेक्टराव 31 दं, SCफ्रा 12 जन दं, ओमफ्राय OBCफोरा 21टा दं, ओमफ्राय EWS 8 जन दङ आरोखि, ओमफ्राय टटेल 78टा जायो आरोखि। ओमफ्राय साब इन्सपेक्टरावनो जोंहा फिमेलावहाय दङ, फिमेल केन्डिडेटफोरा आनरिजार्भआवहाय दङ 06, ओमफ्राय SC फोराहाय 02, ओमफ्राय OBCफोरा 4, ओमफ्राय EWS केन्डिडेटफोरा 1 आरोखि। ओमफ्राय हेड कनस्टेबल मेलावहाय नायदो, हेड कनस्टेबल मेलावहाय आनरिजार्भआव 123टा पस्ट दङ, ओमफ्राय जोंहा SC फोराहाय 50 जन, ओमफ्राय OBCफोरा 90 जन, ओमफ्राय EWS केन्डिडेटफोरा 36 जन आरोखि। ओमफ्राय हेड कनस्टेबलावनो जोंहा मा फिमेल केन्डिडेट दंबावो नालाय, ओमफ्राय आनरिजार्भआव नायदो फिमेल केन्डिडेटफोरनिखौहाय जोंहा आनरिजार्भआव 22टा पस्ट दङ, ओमफ्राय SC फोरा 09, ओमफ्राय OBCफोरा 16 जन, ओमफ्राय EWS केन्डिडेटफोरा 6 जन आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय कनस्टेबल टेलिकमिउनिकेसन मेलावहाय नायबावदो, आनरिजार्भआ 19 जन, ओमफ्राय SC फोरा 7 जन, ओमफ्राय OBCफोरा 11 जन, ओमफ्राय EWS केन्डिडेटफोरा 7 आरोखि।
टटेल पस्टआ 44 ओमफ्राय कनस्टेबल टेलिकमिउनिकेसन फिमेलावनो दङ जोंहा आनरिजार्भआव 3 एससिफोराहाय 1 अबिसिफोरा 2 EWS केन्डिडेटफोराहाय 1 टटेल भेकेन्सि 7 जन दं आरोखि बेवहाय दा टटेल साब इन्सपेक्टर हेड कनस्टेबल ज' मेल फिमेल दाजाबनानै टटेल जोंहा 526 जन पस्ट दं आरोखि लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नैबे माखासे पे स्केलफोरखौ नायनानै लाबानो जाबाय भिडिअआ जोबोद गोलाव जागोन लोगोफोर बेनिखायनो आं सर्टकाट खिन्थाहरनो सानबाय नोंथांमोना बेखौ नायनानै लादो आं माखासे इम्परटेन्सफोरखौल' खिन्थाहरनोसै लोगोफोर जोंहा इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव नायोब्ला नोंथांमोना नुगोन नै इडुकेसनेल क्वालिफिकेसनावहाय जोंहा साब इन्सपेक्टर टेलिकमिउनिकेसनावहाय जोंहा बेचेलर डिग्री थानांगोन साइन्सनिफ्राय ओमफ्राय फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स जोंहा PCMआ थाथारनांगोन आरोखि बा कम्पिउटार साइन्स थानाय जाथारनांगोन बेजों लोगोसे बेखौ नायनानै लादो जोंहा ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा नाम्बार 3 आवहाय होनदों नै BE थानाय जाब्लाबो जागोन इलेक्ट्रनिक आरो कमिउनिकेसन कम्पिउटार साइन्सनिफ्राय बेजों लोगोसेनो जोंहा 4 नाम्बार दं एसोसिएट मेम्बार अफ इन्स्टिट्युट अफ इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेसन कम्पिउटार साइन्स एन्ड इनफरमेशन टेक्न'लजि इन्जिनियार्स एन्ड इकुइभेलेन्ट फ्रम ए रेकगनाइज्ड इउनिभार्सिटि अफ इन्स्टिटिउसन बे थानाय जानांगोन आरोखि बे थाब्लाबो जागोन आरोखि एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय जोंहा नैबेहाय नायदो हेड कनस्टेबलनिखौ नायदो हेड कनस्टेबलावहाय जोंहा 12 पास जाथारनांगोन आरोखि PU पास जानांगोन ओमफ्राय PCM थाफानांगोन बेजों लोगोसे ओमफ्राय मार्क्सआ नोंना मा 45% मार्क्स जाथारनांगोन आरोखि ना लोगोफोर बेखौ नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा क्लास 10 पास थानायबाबो जोंहा जागोन ओमफ्राय क्लास 10 आवहाय जोंहा मा 2 इयार्स जोंहा इन्डास्ट्रियेल ट्रेनिंनिफ्राय जोंहा सार्टिफिकेट थानाय जानांगोन आरोखि कम्पिउटार आरो इलेक्ट्रिकेल माबानिफ्राय जोंहा सार्टिफिकेट 2 इयार्स गोनांबाबो जोंहा एप्लाइ खालामनो हागोन 10 पास जानानै आरोखि ओमफ्राय जोंहा 3 नाम्बार होबावदों क्लास 10 पास जानानै जोंहा मा साइन्सनिफ्राय जोंहा PCM थानाय जानांगोन ओमफ्राय 3 इयार्स जोंहा इलेक्ट्रनिक नङाब्ला कमिउनिकेसन इन्सट्रुमेन्ट्स नङाब्ला कम्पिउटार साइन्स नङाब्ला इनफरमेशन टेक्न'लजि नङाब्ला इलेक्ट्रिकेलनिफ्राय 3 इयार्सनि डिप्ल'मा थानाय जाथारनांगोन आरोखि होमब्लानो जोंहा बे हेड कनस्टेबल टेलिकमिउनिकेसनावहाय जोंहा एलिजिबल जागोन एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय नैबे मोनसेयाव नायदो कनस्टेबल डाइरेक्ट बेहा कनस्टेबल होनो होमबा लोगोफोर बेखौ नायदो कनस्टेबल टेलिकमिउनिकेसनावहाय जोंहा मेट्रिकुलेसन फ्रम ए रिकगनाइज्ड बर्ड एनि मेट्रिक जायखिजाया मेट्रिक पास जाबानो जागोन आरोखि बेवहाय ओमफ्राय डिप्ल'मा सार्टिफिकेट इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिटिउटनिफ्राय थानाय गोनांब्लाबो बेवहाय एलिजिबल जागोन आरोखि बेखौ नायनानै लादो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नैबेहाय माखासे ब'नास मार्क्स होनानै दोनदों बिसोर सार्टिफिकेट गोनांफोरा जेनेबा टेलिकमिउनिकेसन आरो इलेक्ट्रनिक्सनिफ्राय डिग्री साबजेक्ट गोनांफोरा जोंना सार्टिफिकेट गोनाङा 0.5 मार्क्स मोनगोन आरोखि ओमफ्राय नैबे टेलिकमिउनिकेसन आरो इलेक्ट्रनिक्स साबजेक्टआव जायफोरा डिप्ल'मा सार्टिफिकेट दं बिथांमोना 3 मार्क्स मोनगोन ओमफ्राय टेलिकमिउनिकेसन आरो इलेक्ट्रनिक्सनिफ्राय जायफोरा ITIनिफ्राय सार्टिफिकेट दं बिथांमोना 2 मार्क्स मोनगोन आरोखि बिथांमोननो 2 मार्क्स होनाय जागोन बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नैबेहाय ओमफ्राय बेवहाय होनदों काट अफ एन्ड डेट एज रिजेक्सनावहाय बिथांमोना साब इन्सपेक्टरनि थाखाय बेसेबांसिम लादों बिथांमोना 1999 14 थारिख डिसेम्बरावहाय जन्म जानाय जानांगोन आरोखि बेखौ नायनानै लादो जन्म तारिखआ जायना मिलायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ओमफ्राय हेड कनस्टेबलावहाय नायदो नोंथांमोनाबो बेयावबो सेम 1999 14 थारिख डिसेम्बर मासावहाय जोनोम जानाय जानांगोन आरोखि ओमफ्राय कनस्टेबलना एसे आलादा जायो लोगोफोर कनस्टेबलना 2001 ओमफ्राय 14 थारिख डिसेम्बर बे मासावहाय जन्म जानाय जानांगोन आरोखि नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय 14 थारिख 12 मार्च 2006 सिमहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि बेवहाय नैबेयावहाय साब इन्सपेक्टरावहाय जोंहा 14 थारिख 12 मार्च 2024 सिम मा एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ओमफ्राय नैबेयावहाय
जोंहा हेड कनस्टेबोलावहाय जुडिसियारि 12 मार्च 2026 बिसिमावहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि बै 1999 जुडिसियारि 12 मार्चनिफ्राय लानानै आरोखि ना लोगोफोर बेखौ नायनानै लाबानो जाबाय। आं लोगोफोर नोंथांमोननो इम्परटेन्टखौल' खिन्थाहरनोसै, नोंथांमोना माखासेखौ नायनानै लाबानो जाबाय, नङा होमबा लोगोफोर? दा बेवहाय जोंहा 18+ जानानै 18+ इयार्स जानानै जोंहा 18+निफ्रायनो जोंहा एप्लाइ खालामनो हागोन आरोखि बे पस्टनि थाखाय एलिजिबोल जागोन। ओमफ्राय जोंहा ST SC फोराहाय जोंहा 5 इयार्स मोनगोन आरोखि, नङा होमबा लोगोफोर? 5 इयार्स एज रिलेक्सेसन मोनगोन। ओमफ्राय OBC बिथांमोननियाहाय जोंहा 3 इयार्स एज रिलेक्सेसन मोनगोन आरोखि। ओमफ्राय जोंहा सोरबाफोर साख्रि मावखानाय दङब्ला जोंहा एक्स सार्भिसमेनफोराहाय नायदो नैबेयावहाय लोगोफोरनै आनरिजार्भ जेनेरेल एक्स सार्भिसमेनफोरनियाहाय 3 इयार्स एज रिलेक्सेसन मोनगोन। ओमफ्राय OBC NCL फोरनाहाय 6 इयार्स जोंहा एज रिलेक्सेसन मोनगोन आरोखि। ओमफ्राय SC ST बिथांमोना सोरबाफोर साख्रि मावखानाय दङब्ला 8 इयार्स एज रिलेक्सेसन मोनगोन आरोखि, बेखौहाय बुंहरदों बिथांमोनहा। बेनिफ्राय जोंहा PST टेस्ट दङ, फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट। जोंहा बेखौ नायदो लोगोफोर। जोंना बिखायाहाय जोंना मेलफोरनियाहाय बेसेबां जानांगोननो SI टेलियावहाय जोंहा 77निफ्राय लानानै 82 सेन्टिमिटार जानांगोन आरोखि हाइटआहाय। ओमफ्राय SC टेलि एन्ड CT टेलियावहाय 76निफ्राय लानानै 81 सेन्टिमिटार जानांगोन आरोखि जोंहा हाइटआ, बिखानि चेस्टनि हाइटआहाय। ओमफ्राय मिनिमाम जोंहा हाइटखौ बेसेबां लागोन बिथांमोना 80 निफ्राय 85 सेन्टिमिटारसिम लागोन आरोखि। ओमफ्राय 78 83 सेन्टिमिटारसिम जागोन आरोखि SC टेलि CT टेलियावहाय आरोखि ना चेस्टआहाय। ओमफ्राय नैबे माबानिखौ नायदोलाय दानिया हाइट फर अल केन्डिडेट्स आरोखि मेल फिमेलनिखौ नायदो। जोंहा बेसेबां जौथाइ जानांगोननो, मानसियाहाय बेसेबां गोजौ जानांगोन। जोंहा मेलफोरनियाहाय 162.5 सेन्टिमिटार जानांगोन। ओमफ्राय फिमेलफोरा 150 सेन्टिमिटार जाब्लानो जागोन आरोखि। ओमफ्राय बिथांमोनहा मिनिमाम हाइटखौ बेसेबां लादों 165 सेन्टिमिटार। ओमफ्राय फिमेलफोरनिखौहाय 155 सेन्टिमिटारसिम लागोन आरोखि ना लोगोफोर। बेखौ नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा BMS टेस्ट दंबावो लोगोफोर, बेसिक मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्ट। दा बेखौ नायदो। बेवहाय मा होनदों बिथांमोनहा रिफ्लेक्सन लागोन आरोखि, कालार नोंनि माबाखौहाय मेगनखौहाय नायगोन आरोखि ना लोगोफोर। बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय। मा रोखोम नोंनि मेगननि कालारखौ माबा लागोन, इन्टारभिउ लागोन होनोबा बिसोरो IN6 बेबायदि खालामगोन आरोखि। ओमफ्राय बेटारावहाय IN6 लागोन। ओमफ्राय वर्सआवहाय IN9। ओमफ्राय बेटाराव आइखौ मा लागोन 6/6। ओमफ्राय वर्सआव आइआवहाय 6/9 बेबायदि लागोन आरोखि। बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा हाउ टु एप्लाइ होनोब्ला नोंथांमोना नैबेयावहाय थांनानैहाय बे लिंकआव थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय। आरो आं बेनि लिंकखौहाय भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय होनानै दोनखागोन लोगोफोर, नोंथांमोना बेयाव थांनानैहाय चेक खालामबानो मोनखागोन। बिनिफ्राय माखासे एप्लिकेसन फिसफोर दङ लोगोफोर, बेखौ नायबानो जाबाय। जोंहा आनरिजार्भ OBC आरो EWS केन्डिडेट्सफोराहाय 200 पेमेन्ट खालामनांगोन, 200 थाखा पेमेन्ट खालामनांगोन। नैबेखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय बेखौ नायदो। ओमफ्राय हेड कनस्टेबोल एन्ड कनस्टेबोल टेलिकमिउनिकेसननि थाखाय 100 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन आरोखि ना लोगोफोर। बेखौ नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट दङ, PT। जोंहा साब इन्सपेक्टरनि थाखाय जोंहा मेलफोराहाय जोंहा 100 मिटार्स रेस खालामनांगोन आरोखि। बेसेबां 16 सेकेन्ड्सनि गेजेरावनो खालामनांगोन आरोखि, नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय फिमेलफोराहाय
100 मिटार्स रेस खालामनांगोन 18 सेकेन्डनि गेजेरावहाय। ओमफ्राय बेवहाय किल'मिटार हिसाबैबा जोंहा मा नाम्बार 2 आवहाय 1.6 किल'मिटार रेस खालामनांगोन आरोखि मेलफोराहाय 7 मिनिट्स 30 सेकेन्ड्सआवहाय। ओमफ्राय फिमेलफोराहाय 800 मिटार रेस खालामनांगोन आरोखि 4 मिनिट्स 45 सेकेन्ड्सनि गेजेराव। बेखौ नायनानै लादो नङा होमबा लोगोफोर। बिनिफ्राय दंबावो नै हेड कनस्टेबल टेलिकमिउनिकेसन एन्ड कनस्टेबल टेलिकमिउनिकेसन। बे पस्टनि थाखाय नोंथांमोना मेल केन्डिडेटफोरा 1.6 किल'मिटार रेस खालामनांगोन आरोखि 7 मिनिट्स 30 सेकेन्ड्सनि गेजेराव। ओमफ्राय फिमेल केन्डिडेटफोरा 800 मिटार रेस खालामनांगोन आरोखि 4 मिनिट्स 45 सेकेन्ड्सनि गेजेराव। ओमफ्राय नाम्बार 2 होनदों 11 फिट लं जाम्प खालामनांगोन। ओमफ्राय फिमेलफोराहाय 9 फिट लं जाम्प खालामनांगोन आरोखि। ओमफ्राय खेबथाम चान्स होनाय जागोन आरोखि। ओमफ्राय नैबेयाव नायदो 3 हाफ हाइ जाम्प खालामनांगोन आरोखि 3 हाफ खेबथाम चान्स होनाय जागोन। ओमफ्राय हिन्जावफोरनियाहाय नायदो 3 फिट हाइ खालामनांगोन आरोखि हाइ जाम्प खालामनांगोन आरोखि। ओमफ्राय खेबथाम चान्स मोनगोन बेयावबो। बिनिफ्राय जोंहा राइट हेन्ड एग्जामिनेसन दङ। जोंहा साब इन्सपेक्टरनि थाखाय जोंहा राइट हेन्ड एग्जामिनेसनाहाय मानिफ्राय फैगोन होनोब्ला जोंहा जेनेरेल इंलिश अर जेनेरेल हिन्दीनिफ्राय जोंहा कुइसन्सआ 30 मार्क कुइसन्स थागोन। ओमफ्राय 30 मार्क्स मोनसे कुइसनाव 1 मार्क जागोन आरोखि नङा होमबा। जेनेरेल एवारनेसनिफ्राय जोंहा 35 मार्क्स थागोन। ओमफ्राय 35 मार्क्स जागोन टटेल। ओमफ्राय रिजनिं एबिलिटिनिफ्राय जोंहा 35 मार्क्स थागोन आरोखि। बेखौ नायनानै लाबानो जाबाय। पेपार 1 आवहाय 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरोखि ग्रेजुवेट लेभेलनिया। ओमफ्राय पेपार 2 आव नायदो पेपार 2 आवहाय जोंहा पेपार 2 आवबो 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरोखि। ओमफ्राय फिजिक्सनिफ्राय जोंहा बेसेबां कुइसन्स फैगोन 10 नाम्बार कुइसन फैगोन। केमिस्ट्रिनिफ्राय बेसेबां फैगोन 10 मार्क्स। मेथ्सनिफ्रायबो 10 मार्क्स। इलेक्ट्रनिक्सनिफ्राय 10 मार्क्स। कमिउनिकेसननिफ्राय 10 मार्क्स। इनफरमेसन टेक्न'लजिनिफ्राय 10 मार्क्स। कम्पिउटार साइन्सनिफ्राय 10 मार्क्स। इलेक्ट्रिकेलनिफ्राय 10 मार्क्स। इन्सट्रुमेन्टेल एन्ड कन्ट्रलनिफ्राय 10 मार्क्स। बेबायदि ज' दाजाबनानै जोंहा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरोखि पेपार 2 आवहाय। ओमफ्राय टाइमा एखेयानो सेम 2 आवार्स आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय नैबेयावहाय नायदो जोंहा दंबावो हेड कनस्टेबलावहाय जोंहा 100 मार्क्सनि एग्जाम होगोन। बियो 12 प्लासनि 10 प्लास 12नि PCM लेभेलनि आरोखि फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स गोनांनि। दा बेवहायबो नायनो हागोन जेनेरेल इंलिश अर जेनेरेल हिन्दीनिफ्राय जोंहा 20 मार्क्सनि फैगोन। ओमफ्राय जेनेरेल एवारनेसनिफ्राय जोंहा 15 मार्क्स फैगोन। ओमफ्राय रिजनिं एबिलिटिनिफ्राय जोंहा 15 मार्क्स फैगोन आरोखि। ओमफ्राय फिजिक्सनिफ्राय 20 मार्क्स। ओमफ्राय केमिस्ट्रिनिफ्राय 10 मार्क्स। ओमफ्राय मेथ्सनिफ्राय 20 मार्क्स। टटेल 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरोखि। बेबायदि एग्जाम जागोन। बेखौ नायनानै लादो लोगो। बेनिफ्राय जोंहा कनस्टेबल टेलिकमिउनिकेसनाव दंबावो जोंहा 100 मार्क्सनि। ओमफ्राय जेनेरेल इंलिश जेनेरेल हिन्दीयावहाय जोंहा 20 मार्क्सनि फैगोन। ओमफ्राय जेनेरेल एवारनेसआवहाय 25 मार्क्स। ओमफ्राय रिजनिं एबिलिटियावहाय 25 मार्क्स। ओमफ्राय क्वान्टिटिभ एप्टिटिउडहाय 30 मार्क्सनि फैगोन आरोखि। दा बेखौहाय नायनानै लादो आरो गोसोआव लाखिदो लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा माखासे सार्टिफिकेट गोनांफोरा मार्क्स मोनगोन। बेखौहाय आं दहाय सिगाङावनो खिन्थाहरखादोंमोन नङा होमबा लोगोफोर। जोंहा NCC C सार्टिफिकेट गोनाङा 5 मार्क्स मोनगोन। ओमफ्राय NCC B सार्टिफिकेट गोनांफोरा 3 मार्क्स मोनगोन। ओमफ्राय NCC सार्टिफिकेट E गोनांफोरा 2 मार्क्स मोनगोन। बेबायदि होनाय जागोन आरो बिथांमोननो। थ' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोमोन। एसे गोलावानो जाबाय। माने डिटेल्सखौ खिन्थाजोबनांगौआ सम लायो नङा होमबा लोगोफोर। दा भिडिअ'खौ एसेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर। थ' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। 14 डिसेम्बराव लास्ट डेट। बिनि अनलाइन एप्लाइआहाय सोलिगासिनो दङ लोगोफोर। दा आं बेनि एप्लाइ खालामनाय प्रसेस आरो बिनि एडभार्टाइजमेन्टखौहाय आंनि डिसक्रिपसन लिंक बक्सआवहाय होनानै दोनगोन। नोंथांमोना थांनानै चेक खालामहैबानो मोनखागोन। दा एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर दिनै भिडिअ'खौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नेक्स्ट भिडिअ'जों लोगो मोनबावगोन लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल। बाय बाय एन्ड टेक केयार।